औ दे गोजोनथोंसै दे आरो दे बाजै दे हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ बरायबावनाय जाबाय दिनैहाय आङो बे जायगानिफ्राय जाय खारसिगोन नंगौ नामा बेखौनो आङो बिदाय लानांनायनि ससे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आङो दुगैस्रां लोबस्राङै दायो रेडि जानानै दंखासै ओंखारनोल' नांसै ओंखाम जानानै खालि ओमफ्राय आङो बे जायगाखौ बिदाय लानांसिगोन हाग्रानि अमा बेदरजों जानोसै जाखांनानै थांनायसैलाय आदा नै आदाबो जाबाय नै हाराया गोरा बेबाजै आदा जाखांनानै थांनोसै थांनो ओंखारबाय लोगोफोर बहाय कम्पानिनिफ्राय बिदाय जासिगोन दा लास्ट नायस्रादो बैसोरबा लोगो हमफैना मायोमोन माखासेयाबा बिसोर दा दरजा बन्द'बो जासिगोन बिसोरनिया गैया बाय बाय आंहा थांनोसै बाय बाय थांफानो आंजों बबेयाव थांनाय जायो नुलांगोन नोंथांमोना आङो दसे बेयावहाय बिदाय लानानै थांसिगोन ओमफ्राय भिडिअखौबो बेयावनो फोजोबगोन उननिखौ ओमफ्राय आलदा बानायनोसैलाय थांनायखौ नायस्रादो लोगोफोर बेनो जोबथासै दिनैनिफ्राय बिदाय सोरगिदिं थांनोसै बाय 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 ओंखारबाय आङो दायो गेटनि बाहेरायाव बहाय बाजैखौ सिनाया दा मानसिफ्रा दाबो दिन्थिनाय जायाखै Wow! Beautiful! मोदोम हुगारसाबबायनो जि गांसे गारि बिबोनांनो अननानै होनदां आइयो फैसासो हरलायबावबाय जाहैबाय दा नै पैसा होगा हेलो ओए वापस रखो से बिदिसो हरलायबावबाय नै आङोहाय बाजैया अननानै होनाय आरो बाजौ रां हरफालायबावबायसो नै गारि भारा आंबो मोजाङै संना खुरना जाहोनो मोनासैबा रुको जरा सबर करो बेबो नङा नुस्ताबो जाहोनो जाबजुब्लाबो सोलियो जोङो खामानिजोंनो बेस्थ' जायो मा होनबावनांगौ जाखो जाबजुब्लाबो सोलियो बादाम जिरनो बादाम एरख'नो साहा लोंनोबो ओंखाम जानोबो टाइमखौनो मोनस्लाबलाय लाङा अरे कहना क्या चाहते हो खस्थ' मोनफैबाय आरो फंबाया फैनानै नै मा खस्थ'निफ्राय बांसिन खस्थ' मोनो मालाय जायगा बेरायनायालाय एसे एनैया खस्थ' मोनखायो ये बड़ी अच्छी बात कही आप फैबाय ना माबासो दा महाय महाय थांनाय जायो खोन्थानोसै रायजोफोरनो बबेयाव सहैनाय जायो मानसिफ्रा इउटुबारफ्रा होलांलायबावोसो आं लानानैसो थाङो नै आंनावबो गारि भारा गंसे गैयामोन मैया प्रान्जेलनावसो 2000 बिहरथ'दों आङो हावलाद गंसे गैखाया गारि भारा गावसोर एफा खस्थ' मावनानै मोननाय आसिगुर सेवलायजासे बादाम एरख'नानै मोननाय बे फैसाखौनो आंनोसो हरलायबावबाय दा बाजैया गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबायलै बाजै इसोरा बोर होथोंसै जायगाया थाजिम मोजांथार बार खोलो खोलोनो सारौ फाले गय बिफां नालेंखर बिफां दा महाय सहैसिगोनलाय मिथिला बासआबो सफैबाय लोगोफोर औ दे औ दे गोजोनथोंसै दे आरो दे बाजै दे
दे बाय बाय बाजै दिनैनिफ्राय ओंखारलांदिनि आं बिदाय बे जायगाखौहाय आमबाम ना बोरैबा होनदोंमोनलै बावबाय आं बे बास स्टप बास स्टेसन माबा बास नेग्रा बियो बेयाव दङ जाहैबाय पेट्रल पाम्प जा साइसबाव सारियालि लामाया मोजां बानायदोंमोन ओरैहाय मोजां मोननांगोन बायह्राजों लामा खालामना पेट्रल पाम्प हन्डाफोरा हाबजोबखायो मोजांलै जायगाया ओरै बास स्टेसन नैबे मार्केट दं नै एसे फिसानो मा जादोंलै हाबाफोर जादोंदां गस्ला दखाना दाबो मोना लोगोफोर थांगासिनो आदा जानाय बेवहाय जानाय बाजै जानाय बिथांमोननि लकेल फिसिनायनि मोनलोंबोबाय आं दिनैहाय खर' सागुलायनाय सालाखौ गोबावजों खनसे ओमफ्राय नोंथांमोना सोंबाय थादों काजु बादाम मावग्राफ्रा बेसे बेसे मोनो होननानैहाय बिसोरो मोनो जाहैबाय केजि हिसाब केजियाव 19 थाखा बेफोरबायदिनो मावै मावैहाय लिमिट गैयै मावो बिसोरो माने गोसो होयो बिदिनो मावनानैहाय सप्तायावहाय बिसोरो सोरबा 6,000 सोरबा 5,000 सोरबा 3,000 बेफोरबायदिनो नाजावो आरो नोंथाङा जुदि मावाब्ला फैसाबो मोननाय नङा आदानि नाम मिथिखा आदानि नाम्बारावहाय बिराद कल खालामलादोंनो खामानि सोंलादों ओमफ्राय आदाया बुंदों फेमिलिखौल' लागोन फेमिलि सिंगेलखौ नाङा सिंगेल मानसिफ्रा मानोना बेवहाय सप्तासे मावनोसै ब्लक खालामनोसै बेबायदि खालामोना ओमफ्राय फेमिलि मानसिबा गोम मावो बेखायनो फेमिलिखौ लायो आरो ओमफ्राय माखासेयाथ' बाब बे नायबाय थानायाथ' आंबो दोनखारलांसिगोनलै सालाय नै दोनखारबोनायखौ लाया नंगौ नामा दोनखारबोनायखौ लाया खालि पारमानेन्ट रेजिस्टार लाइसेन्स गोनांखा सरखारि रेजिस्टार जानाय बेफोर फेमिलिखौसो लायो बे नों आं दोनखारबोनायखौ लाया खोन्थाहरखाबाय आङो भिडिअखौबो बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक होदो शेयार खालामदो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेखौनो नोंथांमोनसिम खावलायनानै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थोंसै बयनिसिमबो जै बर' हारिनि